गिबि सिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ बे समाव हाजासे हामबाय होनदों आरो बेजों लोगोसे नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसुनि मुङै आंनि बे मोजां गाज्रि इउटिउब चेनेलाव साफ्रोमखौबो फोरबो जिसुनि मुङै वेलकाम खालामनानै लानाय जाग्रोबाय। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर नोंथांमोन बयनिसिमबो जेसेबांनाखि आंनि साबस्क्राइबार्स जेसेबांनाखि आंनि भिउवार्स आंखौ अनग्रा आंखौ मोजां मोनग्रा बयनिसिमबो फोरबो जिसुनि मुङै हेपि निउ इयार बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमहरनायखौ नोंथांमोन बयनिसिमबो गिबियावनो फोरबो जिसुनि मुङै जासिहरग्रोनाय जाबाय। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर बे इसोरनि गेदेर अननायजों जोङो दिनै बे गोदान बोसोरखौ दिनै जोङो मोननो हाबाय। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर बेनिखायनो जोङो बे सोरगोआव थानाय आफा इसोरखौ जोङो हामबाय होनना लाबा दिनै जोङो थानो हाया। मानोना बिनि अननाय बिनि हेफाजाब बिनि मदद नङामोनब्ला बिनि बोर नङामोनब्ला जोङो दिनै बे गोदान बोसोराव जों आगान होनो जोङो मोननाय नङामोन आरो बे गोदान बोसोरखौ जोङो दिनै लोगो मोननायबो नङामोन। नाथाय दिनै अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर बे गेदेर इसोरनि अननायजों जोङो दिनै बे गोदान बोसोरखौ जों बयबो मोननो हाबाय। बेनिखायनो नोंथांमोन बयनिसिमबो हाजासे बे इसोरनि अननायखौ मोनदांनायखाय बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिनानै जेसेबांनाखि आंनि साबस्क्राइबार्सफोर दङ जेसेबांनाखि आंनि भिउवार्सफोर दङ बे गोदान बोसोराव नोंथांमोन बयजों लोगोसे बे आंनि इसोरा बे आब्राहाम इसहाक जाकबनि इसोरा नोंथांमोन बयजों लोगोसे थानानै बे गोदान बोसोरावबो बोर होथों। नोंथांमोन बयखौबो जों बयखौबो आरोबाव बे गोदान बोसोरावबो बे इसोरा खांबावथों। बेखौनो जोंनि न'खरनिफ्राय बा आंनि फेमिलिनिफ्राय बेनो गोथां इसोरनियाव बेनो जोंनि आर'ज। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर अब्ला बे समाव नोंथांमोननिसिम दिनैनि बे गोदान बोसोरखौ लोब्बा लाखिनानै मोननैसो बाइबेल सिरि फरायनानै नोंथांमोननो खोनासंहोनो आरो बे भिडिअखौ दिनै आङो लानानै फैबाय। स' आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन। स' अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर थारैनो बे इसोरनि अननाय आरो महिमाया जोंनि थाखाय सानस'नो हायै मोनदांस'नो हायै बे इसोरनि गेदेर अननाय हेफाजाबखौ जोङो दिनै नुनो मोनदों। बे नुनो मोननाया बेनो जाहैबाय जोङो गोजाम बोसोरनिफ्राय गोदान बोसोराव दिनै जोङो आगान होफैनो हाबाय। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर आरो दिनै गोदान बोसोरा थांनाय लोगो लोगो जोंनो मा मोनसे गोदान लेसन जोंहा दिनै लानांसिगोन। मिथिगौना गोजाम बोसोरा थांनाया जाहैबाय गांसे लेखा बिलाइखौ बोदलानानै दोनहरनायनि समान ना मोनसे लेसना दिनै जोबनानै थांबाय। दिनै जोङो मोनसे गोदान लेसन दिनै जोङो लानो नांसिगोन। बे गोदान बोसोरजों लोगोसे अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर जों बयनिबो थाखाय जेसेबांनाखि ख्रिस्ट' सिबियारिफोर दङ जिसु ख्रिस्ट'नि बिसाफोर जेसेबांनाखि दङ जों बयनिबोनि थाखाय गोजाम लेसना गोजाम मावनाय दांनाया दिनै जोबनानै थांबाय। गोजाम लेसना दिनै जोबनानै थांबाय। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर दिनै जोङो मा गोदान लेसनाव दिनै जोङो फैबाय। मिथिबायना जोङो गोदान लेसननि बादि जोङो मावनांगोन दांनांगोन फरायनो नांगोन। स्टुडेन्टसफ्राबो दिनै मोनसे लेसना गोजाम लेसना जोबनानै थांब्ला गोदान लेसनाव दिनै हाबनो गोनां जायो। जेब्ला गोदान लेसनाव हाबबाय होमबा गोदान लेसननि एक्टिभिटिसफोर बादि ना गोदान लेसनाव मा मा नेम कानुन दङ गोदान लेसनाव मा रोखोम फरायनो नांगौ मा रोखोम जानो नांगौ सासे स्टुडेन्टआबो दिनै बेबायदिनो जानो नांगोन। दिनै जोंबो फोरबोनियाव बे संसाराव जेसेबां दिनसिम थांनानै थागोन अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर जोंबो फोरबोनियाव दिनै गोदान बोसोर मोननाय लोगो लोगो जोंबो दिनै मा गोदान लेसन गोदान बोसोर मोननाय लोगो लोगो गोदान लेसन मोनबाय। दिनै गोजामा जोबनानै थांबाय। बे गोदान बोसोराव गोदान लेसन फैनायखाय जोङो फोरबोनियाव माबादि लेसनाव जोङो सोलिनो नांगोन जोङो फोरबोनियाव मा रोखोम हामजाथावथाव दिनै जोङो जानो नांगोन जोङो दिनै बेफोरबायदि जानो नांगोन। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर बेनिखायनो जोंनो बाइबेला मिथिहोयो बेनिखायनो बाइबेला दिनै जोंनो फोरोंदों। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर गोजाम बिसयफोरखौहाय जोङो मा
थांखानाय गोजाम बिषयफोरखौ जोङो गोसोआव जोङो लाबाय थानो जोङो नांलिया जोङो गोजाम बोसोराव सोरखौबा दुखु मोनदोंमोन सोरखौबा रागा जोंदोंमोन सोरखौबा गाज्रि मोनदोंमोन ना क्षमा होनो हायै नायनो हायै बेफोरबायदि राग जोंनाय दुखु मोननाया जोंनियाव दंमोन अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर नोंथांमोनाबो बेफोरबायदि सोरनिबानि सायाव दुखु मोननाय गाज्रि मोननाय क्षमा होनो हायै दङब्ला गोजाम लेसना जोबनानै थांबाय गोदानाव फैदो that means बयखौबो क्षमा होलायनानै ना बयजोंबो गोजोन सान्थियै जों आगान सुरफिनदिनि बे गोदान बोसोरजों लोगोसे ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर गोदान बोसोर हाबनायखाय दिनै जोङो मा गोजाम बोसोरनि दुखु मोनलायनायखौ गोजाम बोसोरनि गाज्रि मोनलायनायखौ जोङो मा गावजों गाव क्षमा होज्लायनानै नागारनि आरो दिनैनिफ्राय गोदान गोसो मोजां लेसनाव मा दङ दे बे गोदान बोसोरनि लेसना बेबायदि जोङो आगान सुरदिनि अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर जोङो ख्रिस्टियान जानायखाय अब्लासो बे गोथां इसोरनिफ्राय जोङो बोर आरो आशीर्बादखौ जोङो दिनै मोननो हागोन अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर अब्ला फै अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर नोंथांमोननिसिम आङो मोननै मोनथामसो बाइबेल सिरि फरायनानै खोनासंहोनो आङो बे समाव आखायाव लादों स' बेखौ मोननो हागोन बे गोदान बोसोरजों लोगोसे जेसाया बिजाबनि 43 बालाबनि 18 आरो 19 सिरि आं फरायगोन आइजाया chapter 43 verse 18 and 19 what is written here let's read dear friends what the word of God is going to tell us let's know and let's feel from our deep heart फरायनि जिसुनि मुङै बेयाव बेबायदि बुंदों फोरबोआ बेबायदि होनबाय गोदोनि जानायफोरखौ अनसायखांनो नाङा मिथिबायना इसोरा बेबायदि होनबायनो बे गोदान बोसोर हाबबायना जोंहाथ' दा ओंखायनो होनबाय जे गोदोनि जानाय बिसयफोरखौ मा होननानै बुंदों अनसायखांनो नांलियानो जोङो गोबांथार समाव मानसि जानायखाय थांनाय घटनाफोरखौ ना थांनाय दिनफोरखौ जोङो अनसायखाङो बिजिरो मामि जोङो रायज्लायो बायदि जोङो बायदि रोखोमखौ जोङो रायलायो बेनिखायनो बाइबेला जोंनो फोरबोनि गाहाम बाथ्राया दिनै जोंखौ बेखौ मिथिहोदों अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर मा होननानै बुंदों बे गोदोनि जानायफोरखौ अनसायखांनो नाङा एबा गाहाय सिरियाव होनदों एबा गोजाम बिसयफोरखौ बिजिरबाय थानो नाङा अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर गोजामा दिनै थांबाय गोजाम बिसयफोरखौ जोङो अनसायखांनो नांलिया आरो बिजिरबाय थानो दिनै नांलिया मानोना बाइबेला दिनै जोंनो फोरोंबाय बेनिखायनो आंनि जेसेबांनाखि साबस्क्राइबार्स भिउवार्स जेसेबांनाखि जिसु ख्रिस्ट'नि थैजों बायजाग्रा दाम गोसा इसोरनि दास आरो दासिफोर दङ आंनि बे भिडिअनि गेजेरजों आं बेखौनो रिक्वेस्ट खालामहरदों जोङो गोजाम बोसोरा थांनायखाय गोजाम बिसय घटनाफोरखौ बिजिरबाय थायालाबानो ना अनसायबाय थायालाबानो सानबाय थायालाबानो जोङो गोदान बोसोरजों लोगोसे गोदान लेसनाव हाबनायखाय जोङो फोरबोनि गोदान हामजानाय बायदि जोङो थाबायदिनि आरो 19 सिरियाव बुंदों नाय आङो गोदान खामानि मावदों बियो दानो बेरखाङो नोंसोरो बेखौ सिनाया खोमा होनना बुंदों फोरबोआ दानो गोदान खामानि मावबाय बेनो जाहैबाय बे गोदान खामानि मावनायानो जाहैबाय जोंहा खुनु आसा आरो बरसा गैयामोन अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर बे गोदान बोसोरखौ मोननो थाखाय बे गोदान बोसोरखौ वेलकाम खालामनो थाखाय जोंहा सम आरो बरसा जोंहा गैयामोन नाथाय बे गोथां इसोरनि अननायजों जों दिनै गोदान बोसोरखौ मोननो हाबाय वेलकाम खालामनो हाबाय बेनिखायनो बे इसोरनि अननायखौ सिनाया खोमा बाइबेला दिनै जोंखौ बुंदों दानो बे फोरबोनि अननाया बेरखांदोंना बेरखाङाखै अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर बेरखांबाय जोंनि न'खरफ्राव जोंनि मण्डलियाव ना जोंनि जाति बंस'नि सायाव अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर आरो गाहाय सिरियाव होनदों आङो मारु गोरान फोथारावबो लामा बानायगोन आरो गोरान हागुङाव दैमाफोर बोहैहोगोन मिथिबायना गाहाम बाथ्राया दिनै बाइबेलनि बाथ्राया दिनै बुंदों मा होननानै बुंदों गोरान मारुफ्रावबो लामा बानायगोननो आरो गोरान हागुङावबो दैमाफोर बोहैहोगोन बे गोथां इसोरा अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर बेबायदि मावनो हाग्रा जोंनि इसोरा बेनिखायनो अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर
जोङो गोथार बाइबेलनिफ्राय फोरबोनि रावनिफ्राय जों गाहामथारै जों बे समाव खोनानो आरो मिथिनो मोनबाय। स' आसा खालामो नोंथांमोना बे गोदान बोसोरजों लोगोसे गोदान साननाय हनाय, गोदान मावनाय दांनाय, गोदान गोसो लानानै फोरबोनियाव आगान सुरगोन आरो थाबायगोन। आरोबाव मोनसे बाइबेल सिरि फरायबावनि, बेखौ मोननो हागोन जेरिमिया 29 बालाबनि 10 सिरि, जेरिमिया chapter 29 verse 11. So I want to read again. मानोना नोंसोरनि थाखाय आंनि खायदा खालामनायखौ आङो मिथिगौ होनदों। बे इसोरा बेबादि होनदों, मानोना जोंनि थाखाय बे इसोरा खायदा खालामनायखौ आङो मिथिगौ होनदों। बे इसोरा मा रोखोम जोंनि थाखाय सानो ना, मा रोखोम खायदा खालामदों, बेनो फोरबोनि होननाय। आंनि खायदा खालामनाया शान्तिनि थाखायसो होनो। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, नों आरो आंनि, जों बयनिबोनि थाखाय बे इसोरनि साननाय, बे इसोरनि खायदा खालामनाया जोंनि सायाव मा गोजोन आरो शान्तिनि थाखायसोनो। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, जोङो दिनै बेखौ मिथिनो नांगोन। बे इसोरा जोंनि सायाव माब्लाबाबो गाज्रि साना, गाज्रि खायदा खालामा, मानोना जोङो बेजोंनो सोरजिजानाय आरो दाजानाय बिसाखाय। ओंखायनो बे इसोरनि खायदा खालामनाया जोंनि सायाव गोजोन आरो शान्तिनि थाखायसो। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, आरो गाहाय सिरियाव बुंदों, सैहोनायनि थाखाय नङानो। मा? सैहोनायनि थाखाय नङा, आङो नोंसोरनि आसाखौ जाफुंहोगोन। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, बे इसोरा बुंबावबाय, आङो नोंसोरनि, जोंनि आसाखौ बे इसोरा जाफुंहोगोन ना। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, नायदो फोरबोनि गाहाम बाथ्राया जोंखौ माबादि बुंदों। बे इसोरा गावनि बाथ्राजों जोंजों मा रोखोम रायज्लायदों मिथिबायना। बेनिखायनो अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, जोङो बे फोरबोखौ दिनै जोङो हामबाय होनो नांगोन। जोङो बे फोरबोनियाव थानो नांगोन, मानोना बे इसोरनि खायदा खालामनाया जोंनि सायाव असान्तिनि थाखाय नङा, शान्तिनि थाखायसो। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, आरोबाव मोनसे बाइबेल सिरि फरायनानै खोनासंहोनो आं आखायाव लाबावदों। स' बेखौ मोननो हागोन 2 करिन्थ चैप्टार 5 बालाबनि 17 सिरि, 2 Corinthians chapter 5 verse 17. आं फरायनि जिसुनि मुङै मा बुंबावदों। बेयाव बेबायदि बुंदों, बेनिखायनो सोरबा ख्रिस्ट'नियाव दंब्ला बियो गोदान दाजानाय, गोजामा थांबाय आरो बियो गोदान जाबाय। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, जुदि नोंथाङा, जोङो जुदि ख्रिस्ट'नियाव फोरबोनियाव दङब्ला, गोजामा थांबाय, गोदान जोङो दाजानाय सासे सुबुंजों जाबाय बे गोदान बोसोरजों लोगोसे। मिथिबायना मा होनना बुंदों? बेनिखायनो सोरबा ख्रिस्ट'नियाव दङब्ला होनदों। जोंथ' दिनै बयबो ख्रिस्ट'नियाव दं, बे इसोरनियाव दङ। बेनिखायनो जोङो मा, जोङो बेजों मा गोदान दाजानाय जों दिनै जाबाय आरो गोजामा थांबाय। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, बियो गोदान जाबाय जुदि जोङो ख्रिस्ट'नियाव दङब्ला। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, बाइबेलनि बाथ्राया दिनै, फोरबोनि गाहाम बाथ्राया दिनै जों बयजों लोगोसे मोजाङै रायज्लायदों, मोजां बाथ्राखौ दिनै बुंदों। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, बेनिखायनो बे आंनि गुसुं भिडिअनि गेजेरजों नोंथांमोन बयनिसिमबो बे गोथां इसोरनि अननाय आरो हेफाजाबखौ बयजों लोगोसे आङो दिनै बेखौनो शेयार खालामदों। बे इसोरनि अननाय नङामोनब्ला, बे इसोरनि हेफाजाब दिनै नङामोनब्ला, जोङो दिनै जोंनि न'खरा ना, जोंनि गथ' गथायफ्रा, जोंनि बिमा बिफाफ्रा, जोंनि बिसिफ्रा, जोंनि बिब' बिनानावफ्रा, जोंनि जाथि बंस' बिब' बिनानावफ्रा, खुरमाफ्रा बे गोदान बोसोरखौ मोननो हानाय नङामोन। जोंनि मण्डलिया बे गोदान बोसोराव असान्तिसो दिनै जागौमोन। नाथाय बे इसोरनि गेदेरथार अननायजों जोंनि बिदा फंबाय, जाथि बंस', बाय बाहागि, खुरमा, गथ' गथाय, बिसि बिसा, बिब' बिनानाव, गोजोन सान्तिखौ दिनै जोङो मोननो हाबाय आरो गोदान बोसोरखौ दिनै जोङो मोननो हाबाय। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, बेनिखायनो बे गोथां इसोरखौ जोङो हामबाय होनथारनो नांगोन। स' हामबायसै ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर, इसोरा नोंथांमोन बयखौबो बोर होथों आरो बे गोदान बोसोराव जोबजासे नोंथांमोन बयजों लोगोसे, जों बयजों लोगोसे बे आंनि इसोरा, बे आब्राहाम, इसहाक, जाकबनि इसोरा
जों बयजों लोगोसे थाफ्लायथों। हामबायसै, गोजोन्थों, खुलुमबाय।